भाई दिनैथ' नोंना खामानिया जासिगोनलै नोंनि ग्रहखौ दिनै दानना होनाय जासिगोन खिन्थु जोंहा मा मोननांगौ नोंखौ एफा खस्थ' लांनानै नोंजों एफा खस्थ' थांफानाय जोंहा मा लाब जागोनलै भाई आरे अलादा नों बेफोरखौ मा टेनसन खालामदोंब्रा आं दङना आंनि खामानिखौल' जाफुंग्रोनो होलाय आरो हाबायाव नोंसोरखौ साननै सानथाम हप्तासे जाहोगोनब्रा आङो गायदे आंजों जाबा मा सिन्था खालामदों देलाय दिनै थांनानै फैग्रोनो थांना फैखांबाथ' माबा मोनसे जागोन ना मा सिन्था बेलाय थौ खामानि जाखांनायनि उनाव सेपारेट जाहोनांगोनलै जोंनो मोला आदा नङाबा जानाय नङालै एफा खस्थ' नोंजों थाफाबाय थानांगौ जाबाय जोंबो आरे गांगु भाई टेनसन खालामनाङाब्रा आं दंना मा होनांगौ मा होनाङा आंसो होगोन दा माखौ सिन्था खालामदों भाई जेबो टेनसन खालामनाङा मा नांगौ होजोबगोन आं मा लोंनो मा जानो नोंसोरलाय खामानिखौल' जाफुंहोग्रोनो होलाय नोंसोरो माखौ सिन्था खालामबाय थादों थौलाय थौ ठीक আছে भाई होनो हामारा नायथानि थौदो बिदिब्ला खोनाबाय मोला आरो गांगु भाई जानला मोनला मोरला मोथाब हारला दा खालामना खाबाय दे बाबाया हनै तफिसा खालामगासिनो सिरि आरो दलद मोरला मोथाब दा खालामखा मिथिगौना आरो मोला भाई दिनैथ' नोंखौसो नायगोन नोंनि थाखायसो नोंखौसो लाबोदों जोङो बेखायनो नोङो बाबाखौ सिगां खुलुमग्रोखा आरो बाबानि सिगाङाव माबायदि जायो मा जायो बेखौ मोजाङै खिथाना लाखा आरो बाबानि सिगाङाव जानला माला बाथ्राफोरखौ सावला बाला दा बुंना लाखा मिथिबाय मोला भाई नङाबा बाबाया एसेयावनो एसे रागासोनो दङा उल्था फाल्था खालामना हरगोन बेबो थौ खाथियाव जागोनब्रा अलादा सिन्था खालामना आं जानला माला बुङाना बाबानि सिगाङाव जानला माला खालामला बायाना बाबाखौ मोजां सनमान लाखाथारगोन आङो थौ बाबा ओइ बाबा सिखारदो बाबा जों फैदों बाबा नोंनि खाथियाव बाबा सोर जाखो नोंसोरलाय हरखाबै आरो आंनि खाथियाव बोरै हाबफैखो नोंसोरलाय आंखौ नुवाखै नोंसोर मा खालामबाय थादों आं तफिसा खालामबाय थादोंमोन नोंसोर आंनि तफिसा खालामनायखौ धंस' खालामबाय फिसाफोर मानो फैयामोन दहाय बाबा दहाय जोंखौ निमाहा होदो बाबा गोरोन्थि जाबाय जोंनि भुलनि थाखाय निमाहा होदो बाबा निमाहा होदो बाबा अननानै जोंखौ निमाहा होदो गोरोन्थि जाबाय बाबा दिनै खनसेनि थाखाय निमाहा होदो बाबा जोंखौ जागोन फिसाफोर नोंसोर आंनि खाथियाव निमाहा बिबायब्ला दिनै खनसे गोरोन्थिनि थाखाय नोंसोरखौ निमाहा होबाय आं फिसाफोर मा सोरथो मा जाखो फिसाफोर मानि थाखायथो आंनि खाथियाव फैखो मानसियाथ' गोबां सिरियास बाबा जोबोद सिरियास जाना दङ थिग दङ फिसाफोर बबे सासेयाथो बेमारियालाय सोरथो मा जादों फै आंनि खाथियाव आं नायना होनि फिसाफोर बाबा बेमारियाथ' नै जोंहा मोला भाया बेमाराथ' एसे बेलेग धरननि बेमार बाबाया नायखांनायनि उनावसो मिथिसिगोन जोंहा मोला भाइनि बेमारा मा जानानै दङ मोला भाइ ओइ बाबानि खाथियाव थांदो जेबो जिंगा दासै फिसाफोर आं दङ मा बेसेबां गिदिर बेराम जादों आं फाहामगोन जेबो सिन्था दाखालाम नोंसोर दा बेयावनो लाइन जिरायलाय आं नायनि मा बेराम जादों जागोन दे बाबा सोर सासेयाथो फिसाफोर बेरामिया फै आंनि खाथियाव फै बाबा बेलाय बेरामिया बेनो नाबाबो मोरला बेराम जाबाय थानाया बेनो बाबा थिग दङ फिसा फै आंनि खाथियाव फै नायनि आं मा बेराम जादों नोंनो फिसा बेरामिया औ बाबा आंनो थिग दङ फिसा माथो जादों फिसा देलाय एसे खोन्थाना नालाय मा जादों बाबा बेरामखौथ' मा बुंनो सानब्लाबो सानख'नो हायालै बाबा बेमारानो जानोबो लोंनोबो सुखुनो मोना बिखा बिखोरफोरानो बांग्रिं मावनाय बायदि थोर मावग्लुंबाय थाग्रा जागासिनो बाबा मा जाबावगोनथाय होमब्ला बेबायदिसो जाना दङ र' नोंनि आखाइखौ हरलाय आं नायनि एसे फिसा नोंनि बेमाराथ' गोबां गिदिर नोंनि बेमारखौ आं हमनो हाबाय फिसा नोंनि जिउआवथ' सुख जानाय नङा माब्लाबाबो नों माब्लाबाबो गोजोनै थानो हानाय नङा फिसा नोंनि सोलेराव ओरैबायदि मोनसे गिदिर बेराम सोमजिनानै दं बे बेमारा जानला मोनला नङा फिसा बाबा मा बेराम जाना दं बेनाव बाबा खोन्थानो हागोन ना एसे बाबा हागोन फिसा मानो खोन्थानो हाया जानांगौ बेमारखौ मानो खोन्थानो हाया आं मालायफोरबायदि गुबुनफोरबायदि नङा फिसाफोर थगायनानै दोनग्रा सिङाव लाखुमाग्रा नङा आंना थारला थुरला गालानि फिसा थारला थुरलासो आंना
मिथिगौ फिसाफोर बिनि बेमारा मोजां मोननायनि लैथोआव गब्रनायनि बेमार आं हमनो हाबाय बेयो जानो लोंनो सुख गैया देहा सोलेर सुख गैया मानो थाखाय जादों कारेक्ट बाबा नों थिगखौनो हमनो हामारबाय जा मोला भाइनि बेमारखौ थिगखौनो हमबाय नों बाबा आं नोंखौ हानाय नङा बायदि मोनदोंमोन बाबा डेन्जार बाबा माथो नोङो मा खालामनांगोन बाबा बियो आं खालामगोन बेखौ बेनि राहाखौ आं दिहुनगोन दे नों एसे दावलांदो फिसा नंगौ बाबा नों थिगखौनो बुंदों बाबा आं मोजां मोननायनि लैथोआव गोलैदों आरो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनोना बै सिख्लाया आंखौ मानो थाखाय जाया बेनि जाहोनखौ खिन्थाना होनो हागोन ना नों बाबा हागोन फिसा हागोन मानो हाया जानांगौ आं साधारन अजा नङा आं साधारन साधु नङा नोंनि बेमारखौ आं थारला फाहामनानै होगोन फिसा नों जेबो जिंगा दासै नाथाय फिसा नोंनियाव ओरैबायदि गिदिर ग्रह नांनानै दङ फिसा बेनि थाखायनो नोंखौ नोंनि अनजालिया नों जाय सिख्लाखौ फसायो जाय सिख्लाखौ नोङो गोसो गोरबोजों हास्थायो बे ग्रहआनो नोंखौ दानथेना दोनबाय थादों फिसा बे ग्रहखौ नोङो दाननानै लानांगोन बाबा मा ग्रह नांनानै दंब्रा आंनावलाय माबायदि ग्रहबोलाय खोन्थालाय बाबा ग्रहखौ आं खोन्थानि र' मा ग्रह नांनानै दङ नोंनियाव फिसा मंगल ग्रह बिस्ति ग्रह शुक्र ग्रह सुनि ग्रह मोनफ्रोमबो ग्रहआनो साग्लोबजोबनानै दङ फिसा बेनिखायनो नोङो नोंनि अनजालिजों सैजायाखै बे ग्रहखौ दानो थाखाय नों माखासे गिदिर गिदिर नेमफोरखौ फालिनांगोन फिसा बाबा आंनि मोजां मोननायखौ मोननो थाखाय गायदेखौ मोननो थाखाय मा नेम फालिनांगौ गासिखौबो फालिनो राजि आं ओंखाम रसा दांनानै थानांगौबा थागोन बाबा खालि नों आंनि ग्रहखौ दाननायाव मा खालामनांगौ बेखौल' खोन्थादो बाबा आं दिनैनो नोंनि खाथियाव ग्रहखौ दानजा थांसै बाबा जागोन फिसा नों जेबो जिंगा दासै नोंनि ग्रहखौ दाननानै हरगोन आं नों जेबो जिंगा दासै बाबा जोंहा मोला भाइनि ग्रहखौ दानना होनो थाखाय मा खालामनांगोन बाबा बेनि ग्रहखौ दाननो थाखाय फिसाफोर दाउला मासे लाबोनांगोन नोंसोरो आरो दाउजो मासे लाबोनांगोन अब्लानो बिनि ग्रहखौ आं दाननानै होजोबगोन फिसाफोर आं दिनै माखासे मन्त्रखौ जारिना हरगोन आरो बे मन्त्रखौ जारिना हरनाय लोगो लोगो गखानायनिफ्रायनो नोंखौ माथो होनो गोनां जागोन नोंखौ रायदावाब्लाबो रायदावगोन बियो फिसा नों जेबो जिंगा दासै बाबा दाउला दाउजो लाबोनायखौ नों जेबो जिंगा दासै बाबा मा नांगौ आं नोंनो होफैजोबगोन गासिबखौबो नांगौ बुस्थुखौ लाबोना होफैगोन आं बाबा नों आंनि ग्रहखौल' दाननानै होथार आरो मन्त्रखौल' रायनानै हरग्रोथारदोलै बाबा दिनैनिफ्रायनो बे आंखौ माथो होथारदोंसै जागोन फिसा अब्ला आं माखासे मन्त्रफोरखौ रायनि नोंसोरो सिरि सिरि थाब्लानो जाबाय नाथाय गोसो होना खोनासं मन्त्र रायनाय समाव रावबो रायज्लायनो मोना आरो जेरै जिरायदों बेबायदिनो गोथोङै जिरायना था एसेबो हलचल खालामनो मोननाय नङा नङाब्ला मोन्थोरा खाथिनाय नङा फिसाफोर मोन्थोरा गेजेर ससेयाव सिमला सिमलि खालामब्ला बायनो हागौ जाबाय फिसा नोंनि ग्रहखौ आं दिनै मन्त्रजों दाननानै होयो फिसा नाथाय गाबोन फैबावनांगोन दिनै जाबाय फिसा नोंसोर दा थांनो हासिगोन फिसाफोर दहाय बाबा दिनैनिफ्राय रायलायसिगोनथ' गायदे आंजों रायलायगोन फिसा रायलायगोन नाथाय दिनै सानसेखौ एसे रागा जोंबावनो हागौ बियो गाबोन अखानायनिफ्राय मोजां रायलायगोन नोंजों नों जेबो जिंगा दासै बे मन्त्रआवनो आं गासैखौबो दानगारना होजोबखाबाय बिनि रागाखौबो दाननानै होखाजोब्बाय आं नों जेबो जिंगा दासै बाबा जों थांनो हासिगोन ना बाबा औ फिसाफोर नोंसोर दा थांदो नोंसोर दा थांनो हासिगौ नाथाय गाबोन हले दाउला मासे आरो दाउजो मासेखौ लाबोनो दा बावथ' फिसाफोर जागोन बाबा लाबोगोन दे नों जेबो सिन्था दाखालाम दाउला मासे आरो दाउजो मासेखौ आं लाबोथारगोन दे होमबा बाबा थाथ'दो बाबा जों थांबाय थानोसै
बाबायालाय दाउला दाउजोखौलाय माथो खालामनो नागिरखोब्रा जाहानोसो बिखोना माखो दे खबरा फिसा नों मा बाथ्रा बुंदों आं नोंनि बाथ्राखौ गनायनो हायाखै नोंसोरनि साननायफोरखौ उल्था फाल्था खालामफिनजोबो दं फिसाफोर नोंसोर आंखौ मा बुंदों गांगुबाय नों मा लरग'गौ मानसिब्रा बुंबा मालाय बाबानि खाथियाव बेफोरबायदि बुङो नामा बाबायालाय बेखौ मा जानांगौ मोला भाया मा जानानै दङ मोला भाइनि ग्रह दानायनि थाखायसो नांगौ होनदों नों आरो मा बुंदों बाबानि खाथियाव माबार गोख्रै निमाहा बि नङाब्ला नोंनि संसाराव खैफोद जानो हागौ मिथिबाय गांगुबाय माबा थाबैनो निमाहा बि बाबानाव दहायलै बाबा दहाय आं बुंफ्लांबाय बोरैबा माबा माबि साननायजोंनो बुंफ्लांबाय बाबा आंखौ निमाहा होथारदो बाबा दिनैनिफ्राय आं बेफोरबायदि गोरोन्थि बाथ्राखौ बुंथारला बाबा दिनै खनसेखौ निमाहा होथारदो बाबा जागोन फिसाफोर नोंसोर दायो उन्दै उन्दै गथ'फोर सानस्लाबनो हाया बबे समाव मा बुंफ्लाङो नोंसोर जेबो बुजिथ'वाखै नोंनि गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा होबाय नाथाय उननि समफ्राव नोंसोरो बेफोरबायदि जानला मानला बाथ्राफोरखौ दा बुंफै आंनि सिगाङाव नङाब्ला नोंसोरनि मावनांगौ खामानिखौ आङो मोजाङै मावनाय नङा आरो मोजाङै जाफुंनाय नङा दा नोंसोर थांनो हासिगोन फिसाफोर दे होमबा जों थांबाय थानोसै बाबा जागोन बाबा दे एबारनिफ्राय जेबो बुंथारला आङो जानला मानला खोथाफोरखौ बुंथारला आङो हमथाना थासिगोन गोसोफोरखौ दिनैनिफ्राय आं मोजां बाथ्रा बुंग्रा जासिगोन बाबा दिनै खनसेया गोरोन्थि जाफ्लांबाय बाबा होमबा जों बाबा थांबाय थानोसै बाबा दे बाबा होमबालाय थाथ'दो बाबा जों थांबाय थानोसै दे थां फिसाफोर मोजाङै थां